गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा बयबो मोजाङैनो दङ। ओमफ्राय लोगोफोर, आङो दिनैहाय गसाइगाव फैदों आरो ओइ टट'जोंसो फैदों, हारसिङैसो बेवाइनि टट'जों फैदों। आरो दिनैहाय आङो 4, 4.5 बोसोरनि खेङै रुमखौहाय दिनै खेंहैगोन आरोखि लोगोफोर। जोंनि गसाइगावनि न'नि रुम मोनसे माखासेखौहाय भारा दोननानै बे मोनसे रुमखौहाय न'आव थानो आन्था दोनदोंमोन आरो बिसिना बायदिसिना दङ, दा बेखौ खेंहैनो नागिरदों। आरो आङो नोंथांमोना नायलांबाय थादों आरो लोगोफोर भिडिअखौ थांगासिनो आरोखि लोगोफोर। नै बेयो सार्किट हाउस मोनबाय, मोननोसै आरो हाब्रुबिल मोनबाय, हस्पिटाल मोननोसै। ओमफ्राय जोङो थांगासिनो, नै बेवहाय सालायगासिनो। बोराया दहायनो बाइकजों थांबाय, दाहाय जोंखौहाय लोगो हमफैसिगोन आरो बियो बेहा दस्रा खामानि दङ। ओमफ्राय आंहा न'आव फैदों आरो दा लोगो हमफैसिगोन बियो। थांबाय थानि र', मोनथारनोसै बावला। जा गाज्रि लामायानो, जा संख्र'यो। 4.5 बोसोरनि न'। 4.5 बोसोरनि न', 4.5 बोसोर जाखाबाय आरोखि न'खौ खेङैया। दा मा अबस्था जानानै दङथाय, नोंथांमोना नायलांबाय थाब्लासो नुसिगोन आरो लोगोफोर। नोंथांमोना नायलांबाय थादो भिडिअखौहाय। भुट फिल्मनि बायदिसो जानानै दङ होनदां, बेंकफोर बुस्रिबाबो बुस्रिख'नो हालाय लायै। नोंथांमोना नायलांबाय थाबानो नुगोन आरोखि। नैबेनो जाबाय जोंनि हाब्रुबिलनि आर एन बि सिभिल हस्पिटाल आरो बियो गेट बैजोंहाय हाबलांनांगौ। बिल्डिं गिदिर लुबाय ओरैहाय बैनो, बेनो बाउन्डारिया। नै हस्पिटाला, हस्पिटाल गिदिर लुबाय बिल्डिं। दानिया जोङो फैयै फैयै जोंनि न' खाथिनि दालां गोबायखौ मोनफैबाय आरो दालाङाबो बायहां बायहाङैनो बोखारनानै दोनफिनगारबायहाय। मा मा खालामनानै खारहोफिनखोथाय बिदि दालां बायहां बायहांबाथाय माबा गलांहां गलांहां मोनगारो दे आङो। लरग' थरग' जाजोबखाबाय उदायखाला। सिगां सालायहोबावलासोमोन, ओमफ्राय दा मा मा खालामनानै सालायहोफिनखोथाय। नैबेसोर हटेलावहाय नोंथांमोनहा लान्जाय गोलाव बेदर जानो गोसोबा मोनजागोन आरो बेफोरावहाय थायो बिसिनावहाय। होमब्ला फैयै फैयै फाइनालि मोनथारमारसिगोन, जोंना न'आ खाथियावनो सफैथारबाय। मोनसिगोन, मोनसिगोन। गोबावसै आंबो फैया न'आवहाय। दसे। गोबावसै औ। मास्टार फैदा। औ, बे फैयो। अब्ला जोंनि न'आव हाबनाय लामा मोनबाय आरो थुदो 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 थुदो। भाराथियाफ्रानो दंना गैयाथाय? दाना थाला होनायसोलायनो, आंथ' खबर लाहरखायाखै। गैयामोनलाय। नैबेनो। गैयामोन ना। बेलाय। बबेमोन? बेलाय। माबा दख'ना दोननांगौआ। नैबावनो दोनदो, बावनो दोनदो। गैया। मोनबाय आरो लोगोफोर, नै फाइनालि जोंना थिंनि गेट। दानिया जोङो मोनबाय आरोखि लोगोफोर, सफैबाय नै जोंना न'आ बेनो। खारलांफिनसै, ब्रेक होनानै दोनाखै। थुदो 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 थुदो। फाइनालि जोङो हाबफैबाय आरोखि लोगोफोर। नै रुम माबाया न'आ बेनो, ओरैहाय ओंखाम संग्रा, ओमफ्राय गिदिर गिदिर नालाय रुमा, बेयावबो मानसि थायो आरो ओरैहायबो दं बैथिं। ओमफ्राय जोंना थाइजौ दङ, नै खान्थालाबो फिथाइ दङ, फिथाइ दंसोगारो नै, गोथावबावसो खान्थाला जानो। ओमफ्राय बिसोरो जादलाबायानो थाग्राफ्रा, गासिबो मानसि दंजोबो आरो रुमावहाय भाराथियाफोर दङ। दाउलाया, ओमफ्राय नै थाइजौ फिथाइया गोमोन गोमोनथार, जा सिरिनानैबो दङ। दासो सिरिदान सिरिदान दाहाय हाननानै लांनांगौ। जोंना न'नि थाइजौआथ' गैला नालाय, दाख्लै बारहुंखाजोंहाय बायजोब्बाय। जा साइजखा। सिगांहाय थायाखैनोमोन बे थाइजौआ, आङो बे थाइजौखौ मोनजाफेराखैनो। दाहाय हाननानै लांनांगौ। ओमफ्राय नै बिसोरो बै न'खरनिया मा खालामदों, हारसा आरो बर' नङा, हरैथिं जावनानै न' लुबाय बिसोरो। ओमफ्राय जोंना वाला बायलांबाय हरैहाय। नै दा वाला बायनानै बै न'आवहाय प्रेसार जाहैबाय आरो वाला। दा बे न'आव प्रेसार जाहैखांनायनि उनाव गावस्रा वालखौहाय बानायनांसिगौ होननानै इथा जासिदों आरोखि। दायो गावस्रा इथा जासिबाय, जोंहा मिस्ट्रिनि बानासो होनांगौ बिदि आरोखि। गावसिनाव प्रेसार गोलैहैनायखाय दासो। सिगांहाय बिसोरो बेफोरखौ साननो रोङाखिसै, दा गावसिनाव प्रेसार गोलैहैनायखायसो दासो साननो रोंबाय। बिदि जानानै दङ। नै ओरै खनाजोंबो बायबाय, ओमफ्राय ओरैहाय बैथिंबो जरा लाबाय बिदि आरो। ओमफ्राय दा जोङो रुमखौहाय नायनोसै। ओरैहाय नै बियो ओंखाम संग्रामोन, ओमफ्राय बियो साथाय बेरानिमोन ना, सिगां सङोमोन, दा गाज्रि जाबाय, संजाला। बै रुम मोनथामावहाय सङो। नायनोसै अब्ला लोगोफोर। बियो खेंनोसै, थालायानो माराम जाजोबखाबाय। खामफ्लाय होथेलायना दोनबावनोसै। खम माबायदिसै बे थालायानो माराम जाजोब्बाय, नै गोजामजोबसै। बेनोखामोन नामा? बेनोमोन। मा अबस्थायाव दंहाय? नायजाला नै, बोसोरब्रै 4.5 बोसोर खेङै न' बोरैबा जाजोब्बाय। बेरे बाहा लानानै मा साइज जाजोबखो बेखौ खि आयै बोरै हाबबावगोन दे। हासिबसो गोदान लायनांसिगोन नामा आङो? बेनो आरो जोंना रुमा लोगोफोर, 4.5 बोसोर खेङै रुम। हासिब गोदान लायनांसिगोन बेखौ सिबनो। ड्रेस चेन्ज खालामग्रोनांसिगोन हां, बिदि मोजां नंला दा, मानलु मानला जाजोबगोन नङाबा। थस'आबो सेवजोब्बाय। बाबा सिबाबो हनै गाज्रि जालायबावबायसो। जोंहा थाइजौखौ बेसेबा बुरजा लाखाबाय नै, जा साइज साइजखा थाइजौआ, जा बुरजा लाखाबाय जोङो। ओरै थानि जाहैबाय दा थानियाव ससे थांबावनानै। दानिया जोंहा थांनोसै आरो लोगोफोर, थांना गालांसै। नै एसे साफा खालामबाय, ओमफ्राय बिसिनाखौ लाबाय आरो। नै आङो बिसिनाखौसो लांफैखादोंमोन, फालेंखौसो। जोंना दाख्लैहाय बारहुंखाजों फालेङा बायदों नालाय, नोंथांमोनाथ' नुखाबाय भिडिअ'आवहाय, ओंखायनो आङो फालेंखौहाय लांफैदोंमोन आरो। गोदान बायनांगौबाबो एसे एनैजों थोआ नालाय, ओरैहाय न'बो बानायगासिनो दङ, बेफोरखौबो बायनो दा जाथ'वाखै आरो। ओंखायनो आङो ओरैनोसो दंखायो होननानै बेखौनो लांफैबाय आरो। बेखौहाय फैसा जायोबा गोदान बायनानै सोना दोनफिनसै। ओमफ्राय दा जोङो थांनोसै आरो। जि लाबोदोंमोन नै, दख'ना लाबोखादोंमोन आङो, बेखौहाय गाननानै गानस्लायनानै दहाय न'खौहाय फोसाबबाय आरो आङो। ओमफ्राय दा थांनोसै। नै बुरियाबो सफैबाय नैबे। ए लाबोआखै। थांनोसै आरो लोखि लोगोफोर, टाटा बाय बाय। रुमखौहाय बियो जों ओरैनो न'नि थाफैग्रामोन आरो बेखौहाय भारा होआखै, बाखि रुमा गासिबो भारा गोजा। बेयो बे ओरैनो दं आरो न'नि थाफैनो गोसोबा थाफैनो हायो। ओमफ्राय दा गावबा गाव खामानियाव जोब नालाय जोंबो थाफैया, जोंबो न'आव थायो। ओमफ्राय माखासेफ्राबो न'आवनो थायो, सराइबिलाव थायो, रावबो थाफैया आरो बेवहाय न'नि माल दङ। थांनोसै दा, खालामबावनांगौ, फोजोबनांगौ। जोंहा फालेंखौ लानानै फैबाय आरोखि नै लोगोफोर, बेवहायजों आंजों। हौवाफ्रा माबायाव बाइकजों थांबाय हरैहाय, सानै फैदोंमोन नालाय बिसोरो गसाइगावआवहाय। ओमफ्राय बिसोरो बाइकजों थांबाय आरो जों माबाजों फैबाय नै, तसबखौबो लानानै फैबाय, फालेंखौबो लानानै फैबाय। हरैहाय जायगा गैला नालाय, ओमफ्राय आंहा सिगाङाव जिरायखाबाय आरो। थांनोसै आरोखि। अब्ला भिडिअआ बेखिनियानोमोन आरो लोगोफोर। नोंथां।